बाजैया ब्लग खालामगासिनो नै जोंना सोदोम बाजैया लोखि फुजानि डेक'रेसनखौ माबायदि खालामखो माबायदि माखो बेखौ जोङो नायनो होननानै फैदोंमोन आरो ओरैनो खाजामाति श्री लोखि फुजायानो 66 बोसोर जालांबाय दा बेजों लोगोसे नै देग्लायनिफ्राय 9, 10, 11 बेखौ जों फुरा जोंनि खाजामाति श्री लोखि फुजाखौ जों खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। गासिनो जों दायो माबायाव बेरायहैनो नागिरदों आरो गाबोन फुजा नालाय जों गामियाव लोखि फुजा जागोन नालाय बेयाव थांनो नागिरदों आरो माबायदि बानायदों बेखौ नायनो नागिरदों। स' ओरैजाय माबाबो होखाजोब्बाय आरो ना जानजिफोरबो होखाबाय उनाव नायनो हागोन। स' आं नोंसोर बिदिबा देखायलांबाथायसो नोंथांमोना नायबाय थादो। स' गासिनो दायो थांगासिनो आरो ना बरियानो थ' एसे स्पिड बरिया माबा होजोबखाबाय आरो ना फ्लेग नैबे जाहैबाय खायजामाति मेन सक आरो ना मेन सकआवनो होनजायो फुजाया नांजाबनाय आरो ना फुजानि बिराद मानसि दंखायो सकआव फाइनालि मोनफैलायबाय नैबे गेट जेबो होथ'वाखै आरो ना गाबोनफोर होगोनदां बे मन्दप बानायगासिनो आरो ना जाहांबायानो जानायालाय एसे नैबे मेन कमिटि हल नै बेखौबो दायो बानायगासिनो देग्लाय फुजाया एसे गिदिर जानो हागौ आरो ना बेरा गोबाव जायोना नै खालु दङ ओरैजाय आंना ड्राइभारथ' नङा लोगो आरो ना स' नै दायो दसे बेरायसैलाय आरो ना बेयावनो गिदिर जागोन बोसोरनै जायैनि खोथा नालाय देग्लाय एसे गिदिरसिन जानो हागौ बिराद बरिया बानायदों देग्लाय नैबेखौ सिगां होआमोन आरो ना दासो देग्लायसो होदों ओरैजाय मेन कमिटि हल नालाय नै ओरैजाय बाजैयाबो ब्लग खालामगासिनो ओरैजाय बाजैयाबो ब्लग खालामगासिनो नै जोंना सोदोम बाजैया लोखि फुजानि डेक'रेसनखौ माबायदि खालामखो माबायदि माखो बेखौ जोङो नायनो होननानै फैदोंमोन आरो बेरायथावथाव ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय थादोलाय भिडिअखौ इउटुब चेनेलावहाय आरो गावसिजोबनानै ओरैजाय दखान गोजा आरो ना साव दखान जुलाफि दखान दसे बेरायगासिनो आरो ना नै ओरैजाय नायदो बे मेन स्टेज मेन पेन्डेल आरो ना बेयो मानसिफ्रा दखानफोरखौ लुजोबखाबायानो गाबोननो नालाय फुजाया ओरैजाय खेलानि आरो ना बिथिंजाय बिसोरबो बानायगासिनो दखानानो बेफोर दखानफोरा सेस खेला जाजोबगोन आरो ना हांसो खुबैनाय नैबेयाव माबा आरो ना ट्रेन फिसा गथ'फोर जानो हागौ ट्रेना ओमफ्राय ओइयाव स्ट्र'हार आरो ना स्ट्र'हारबो दं ट्रेननि मालफोरा बेफोर गन थुनायावबो गाबोन दखान बानायजोबगोन आरो ना दिनै बानायथ'वासै गाबोनसोखा नालाय फुजाया गाबोन फुंफ्राव बानायनो हागौ बिसोरो दखानखौ आरो ना ओरैजाय बाजैमोन दं गिदिरानो जागोन आरो ना देग्लाय फुजाया बहुदनो बोसोरनै गाहाम जायैनि खोथा नालाय बेखायनो स' नोंथांमोना जायगायाव फैनो रोङाबा आङो लकेसन होनानै दोनगोन आरो ना लकेसना खायजामाति आरो ना बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो लकेसनखौ मेपखौ होनानै दोनगोन आं सिन्था खालामनाङा नोंथांमोना लकेसनखौ शेयार खालामनानै दोनगोन आरो ना आङो बेनिखौ बे फुजानिखौ स' नोंथांमोना फैनो गोसोबा फैनो हागोन गिदिर जागोन आरो ना फुजाया सानथाम जागोन गाबोन 9, 10 ओमफ्राय 11 आरो ना सानथाम फुजाया देग्लायजाय नैबे मेन स्टेजनि आरो ना हाबनाय नायनोसै सिङाव बोरै जादों सिबगासिनो दासो सिबगासिनो आरो ना बरिया बानायखादों बरिया नुखादों आरो ना स्टेजखौ
आइदे ओरैजायबो दं दखान सारिय'पाले दखान आरोना ओइ नै जोंना बिबाजैया ब्लग बानायगासिनो नैबे आरोना मेन स्टेज नुखादों आरोना स्टेजखौ नैबेनो मेन स्टेज आरोना बरियानो ओरैजायबो दखान दं गाबोन खोन्थानोसैलाय आरोना दखानफोरखौ नायबानो जाबाय गाबोन फुल जाजोबबा फुजा जाबा ओमफ्राय आङो गाबोन मुर्थि बरायनायखौ लाइभ होनो हागौ पुजाया सानथाम 9, 10, 11 मेला खेलायाथ' किसुमान एसे दङ खिन्थु बेयाव सेथि खेला बायदिसिना खेलाया गैया दा बेखायनो पुजायाथ' गोगोमानो ओरैनो खाजामाति श्री लोखि पुजाना 66 बोसोर जालांबाय दा बेजों लोगोसे नै देग्लायनिफ्राय 9, 10, 11 बेखौ जों फुरा जोंनि खाजामाति श्री लोखि पुजाखौ जों खुंनो थाखाय आखायाव लादों दा बेखायनो जोङो खुनु बोसोराव जोंहा सान्ति रुबै फैयो ओमफ्राय देग्लायबो जोङो सान्ति रुबैनि जोङो बे फुजाखौ खुंनो थाखाय आखायाव लादों आरो लाहार फाहार जाबाय नै गाबोननिफ्राय हांसो खेला दङ सोरखिखौ एलाउड गैया हजों डिसनिफ्रायनो बिनिफ्राय आइसिपिनिफ्रायबो एलाउड गैया जोंहा ओरैनो हांसो खेला दङ फारौ खेला दङ दाउ खेला दङ आसान खेला दङ बेफोरनो गासिबो मेला दंजोबो आरोखि मथथे सेथि खेलायाल' गैया जों बेखौ जोंनिफ्राय खाजामाति श्री लोखि पुजानिफ्राय गोख्रों खालामनाय जादों आरो बिनिजों लोगोसे जोंहा बायदिसिना फेग्रा मुवा गैया जोङो जेरै फेग्रा मुवाया माखौ होनो होनबा जौ बेफोर गैया जोंनि गेजेराव दा जोंनि बे लोगोफोर खोनाखाबाय दा मा बुस्थुआ गैया खोनासंनानै लाखादों आरोना मा बुस्थुआ जागोन गैया बेखौ खोन्थाना होखाबाय प्रेसिडेन्ट बिथाङा स' बेनोसै आरोना जों दायो फुटबल खेला नायनोसै थांसैलाय दसे फुटबल फाइनाल दं आरोना गामियावनो खायजामाथिनि इन्टार भिलेजमोन नालाय बेयाव थांसैलाय दसे नायनोसैलाय फाइनाल आरोना दिनै नायसिजोबसैलाय आयु मानसिफ्रा जिब्ला जोब्बाय मानसिफ्रा दामा मानसि आरोना दिनै फाइनाला बेखायनो नै लाहारिफ्रा आदाराव फैदो आरोना लाहारि जोंना लोगोफ्रा फुटबल नायग्राफ्रा रिनिला दं ब्रादार दं ओरैजाय मदि दं आरोना माबा बेगदार किपार गल खिनो जोंना लोगोफ्रा